IPFT Central Committee Organization Secretary Chini Sir Prem Kumar. Tini Hainahai Chini Gonganagar IPFT Control Committee by Dual Izak Chini joining program. Chini Hainahai Ro Chini Takogrok Nopoi family Chini CPM BJP INPT Congress Khai Donero Oro Phai Jugdan Ro Phaika 90 family they butar ke 261 family butar 261 family butar sorry butar tini ora jugdan ro phaika ang tini patini sampadok hisabe goi porro khabai khubai lamsogo tini niching boro tini poribar nai tini IPF tini poribar जों बरगनो जों परिवार हिसाबै बरगनो जों बर ट्रिट खाइनाय बर व्यवहार खाइनाय अबर जों बर आसारगो जों साइमानाव साराति राज्यगो अबायख्लै साब्रुं बुरुं नियाफ्रो बाहायनो जों रुखा आं निजे दङ दिन एस्ट्राइगो प्राय 200 फेमिलि हाय दिनै IPF फाइ जुगदान रफाइका आरो BJP नि मण्डल प्रेसिडेन्ट बर फाइका तै CPM नि ने इलेक्टेड चेयरमैन भाइस चेयरमैन फाइख्लै बरक आरो फाइका एस्ट्राइ कामिगो तै मानदाइगो गोबां माहायताबो साराति राज्यगो जोंनो जुगदान बाय थुंफाइगो जोंनो जइन खाइ दंफाइगो अमन एक परिचय जे साराति राज्यनि तिनि त्रिपुरा सारक नट अनलि त्रिपुरासा गुबुन दफान बर भाइनो तिनि त्रिपुरानो हामजागै तिनि पार्टिनो हामजागै साब्रुं बुरुं बराव तिनि जइन प्रग्राम खाइ दंगो आबन बगै जों बरनो खाबाय खुबाय लामसगो तै जे जों मानसाक जों बरनो चुबानाय जों साइमानो साराति राज्यनि दाबकति परिस्थिति जों साइमानो दाबक तिनि IPF नि हावा बेलायखने गाहाम तैबो जों साइमाखा तिनि खुमुलुं रगो गोबां मा तिनिबो प्रग्राम खाइ दंगो बहायखेनो जों दिनै गुलुगुला आगोय दंगो आं खागागो दिनै फाइनाय दिनै एडिस इलेक्शन मोस्ट प्रॉब्ली दिनै अक्टोबर नभेम्बर अंनाय आप्रो बाहायनो जों सबसमय साइ दंगो दिनै IPF पार्टी दिनै दाबरक पार्टी दिनै त्रिपुरा राज्यआव जों रिकगनाइज पार्टी अ रिकगनाइज पार्टीनि हिसाबै जों मैक्सिमाम सीट नाय जों बाचानाय जों कोनो कन्फर्माइज खाइया जों अब आगेबो सालायजाक दिनै आगामी 10-11 गो दिनै स्टेट लेवल दिनै MCC कन्फारेन्स होनाय आब्रबो जों सालायनाय बरिबो आं खागाव जत्तनो बहा ग्राक थै दंदि दिनै कर्मीरक दिनै नेतारक जत्तनो आं कयनाय जों दाबो कथालाय सांमा तालायनाय हामजालाय सांमा तालायनाय जों खागाव जों जरिसि एकटाके सांतां खांख्लाय या प्रिबाक्सा कब बास सांतांख्लाय अबयसि जों दिनै आगामी एडिसि इलेक्शनाव जों जयनाय तैबो जों सागो जों एकक भाबे जरिसि खागे जों बाचानाय जों दाबो जों BJP कक सालाय दङ जों बरबाय सालायगै जों कन्फर्माइज फाइनाय जदिसि दिनै बखानि मते दिनै मुसुबन मते आंखाय जों दिनै वानसוי दङ जों स्राय जों बाचानाय अबाङैनो आं कयनाय जत्तनो जेरै खाबाक्सा याबरबाक्सा के सांमा तालायनाय जों अलरेडि प्रग्राम थुरुङै दंखा अ लकडाउन पाइखांखैनो जों बिराद दिनै IPF जों गैदारिं खायनाय जों युथ नम्बर साइ दङ दिनै जत्त दिनै एलाइड अर्गानाइजेसनाव जों साइ दङ जों लकडाउन नायसिन दङ लकडाउन पाइबनि लगनो जों सारा त्रिपुरा राज्यो जों गुरिगै जों दिनै मिटिं खायनाय जों मिसिल खायनाय जों बिराद गैदारिं जों आउटलाहाय खुमुलुंगो जों आगामी मास जों खायनाबो चेष्टा खाय दङ बरिमागै आं खागाव जत्तनो बहा कवार थायै बहा ग्राक थायै जों सामताना बागै आंनि कर्मीरावनो आंनि नेतारावनो आं कयगो बे तिनि सिङाव दिनै ताको कताल दिनै निउ फेमिलि कताल परिवार जों मानखा जों बरनो चुबानाय जे मानसाक आं सानाय जे बरनो कोनो तालाचिदि कोनो ताकिरिदि ताबो जों तै परिवार कत रोंखा दिनै फेमिलि आबाङै आं जत्तनो दिनै त्रिपुरा सारनो कयनाय जाते जों थानसाकलाय सामतांलायगै जों दिनै भबिष्यतआव जों त्रिपुरालेण्डआव जों आदाय खायनाय अबनो दिनै टार्गेट अबनो दिनै उद्देश्य बरिबागै जों हायनोहाय दिनै IPF दाबो जों रिभाइभिंगै दङ दिनै मथारागै दङ जों सारा त्रिपुरा राज्योनि जों चेहरा नुगै दङ सारा त्रिपुरानि सिसुएसन जों नुगै दङ काजैनो एकमात्र अनलि IPF पार्टी दिनै त्रिपुरा दफानाव थांमानाय दिनै त्रिपुरायाव सेफ खायमानाय अबा आसानारगैनो दिनै आं खागाव गोबां मा दिनै दफानि बराव दं तै गुबुन दफान बराव फायनो IPF हामजाय बराव जोंनो जुगदान होबाय मानोबा आं बेलाय पाइफैलाया बेलाय हामबाय